खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 3 जानुवारि 2023 बारायजा मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गहपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। गहपुरनि राजा लामायाव टायार सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। बर' गामिखौ बिटिआरआव हाबनायखौ लानानै बर' रायजोफ्रा लामायाव ओंखारबोनानै दुंहाव थासारि खालामदों आरो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय रायजोफोरा दाबि खालामदों। रायजोफोरा बुंनाय बायदिब्ला जेराव बर' मानसिफोरानो गैया लाथिख' बेबायदि गामिखौ बिटिआरआव सोदों। जेराव बर' मानसिफोरा गैया बे गामिखौ बिटिआरआव सोनाया मोजां जायाखै आरो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै आसाम सोरखारनिसिम खावलायनाय जादों। ইতিমধ্যে আপোনালোকে দেখিছে যে আমি আজি প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী ল'বলৈ বাধ্য হৈছোঁ আৰু এই কাৰণেই লৈছোঁ যে গহপুৰ সমষ্টিৰ পৰা 35খন গাঁও বিটিআৰত সম্প্ৰসাৰণ হৈছে আৰু বিটিআৰ সম্প্ৰসাৰণ হোৱাৰ লগে লগে আমি দেখিছোঁ যিখিনি লিষ্টেড হৈছে গাঁও অঞ্চল সেইখিনি অঞ্চলত কোনো ঠাইত জনবসতি বড়ো জনবসতি একেবাৰে শূন্য, যিহেতু 80% য'ত বড়ো জনবসতি আছে সেইখিনি অঞ্চলে বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত হ'ব বুলি আমি জানিব পাৰিছোঁ। আৰু এই ক্ষেত্ৰত আমি দেখিছোঁ যিখিনি লিষ্টেড হৈছে সেইখিনি লিষ্টত কিছু অঞ্চলত জনবসতি বড়ো জনবসতি একেবাৰে শূন্য থকা সত্ত্বেও সেইখিনি অঞ্চল বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত হৈছে। এইভাবে আমি এই বিটিআৰ অঞ্চল অন্তৰ্ভুক্ত হোৱা যিখিনি বড়ো সম্প্ৰদায়ৰ লোক য'ত বাস কৰা নাই যিখিনি অঞ্চল বিটিআৰত সম্প্ৰসাৰণ হৈছে সেইখিনি কৰ্তন কৰিবৰ বাবে আমি এই কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपाहिहाट ओनसोलाव आयेननि बेरेखा बैसो जायै सुबुंखौ गथ' मानसिखौ जुलि खालामनायनि थाखाय 3 सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय गुलजार हुसैन, रुफुल आमिन आरो अबैदुल इस्लाम। बर' बिमानि मेगनाव मोदै गदों। बर'फोरनि न'खौ सिफायनानै होदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय रिपु हाग्रा ओनसोलनि दुखुथिया बर'फोरनि न'खौ सोरखारा सिलिंखार आरो थेर बेथेर खालामनायनि उनाव बर' फिसाफोरा दुखुखौ सहायनो हायाखै। माखासे नुथायखौ नायबानो जाबाय। नैबे नुथायानो जाबाय बे नुथाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सिख्लाया जिउ गोमानांगौ जादों। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिपुरिया ओनसोलाव सासे खौरांगिरि महरै खामानि मावग्रा सिख्लाखौ बाइकजों थांबाय थानाय समाव गंसे ट्राकआ हरखाबै सौनानै जिउ खोमादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय डली हाजरिका आरो बे जाथाया हरनि समाव जादोंमोन। कैलाश केयारखौ बथलजों खुबैदों। कर्नाटका रायजोनि सिङाव थानाय हाम्पी उत्सव जानायाव बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि कैलाश केयार बिथाङा हिन्दी मेथाइल' रोजाबबाय थानायनि रायजोफोरा बेखौ रागा जोंनानै बिथांनि सायाव बथल खुबैदों आरो बे बथल खुबैनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 लकेलनि मानसिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 सुबुंनि मुङा जाबाय प्रदीप 22 बोसोर बैसोनि आरो सुहार 21 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।